2005थि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासात सनानि काप जोलुर बादायलायनाय 2025 रबि कसारि मिनि स्टेडियामाव बेखेवजालांबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्टस एस'सियेसननि जथायै बानजायनायाव खुंबोनाय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' चेम्पियनशिप ट्रफि फुटबल टुर्नामेन्टआ देग्लाय 25थि बोसोराव आगान होबाय। देग्लायनि बे 25थि एबा रुफाथि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासात सनानि काप जोलुर बादायलायनाय 2025 हरिसिंगा रबि कसारि मिनि स्टेडियामाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवजालांबाय। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होलांनाय बे गिबि बादायलायनाया हरिसिंगा टाउन क्लाब आरो गसाइगाव बारदैसिख्ला एफसिनि गेजेराव जानानै थाङो। मख'नो गोनांदि मोननैबो जोलुर हान्जानि गेजेराव गोख्रों नारानाथा नाजाथाबनायखौ नुनो मोननाय जादोंमोनब्लाबो बादायलायनायनि थिखानाय समसिमहालागै गल होनायनि अनजिमाया ड्र जानायलाय टाइब्रेकारनि गेजेरजों हरिसिंगा टाउन क्लाबा देरहासात जानानै थाङो। दिनै जि 25 बोसोर तथा जि रुफाथि मायथाइ फालिनाय जोहोलाव बालिराम फुटबल चेम्पियनशिप, बेयावहाय जोङो अल इन्डिया बेसिसाव होनाय जायो। जोङो देग्लाय बाहेरनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय मोनसे टिम लादों आरो गुवाहाटीनिफ्रायबो लादों। बेबायदियै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनब्रै टिम लानानै जोङो नैबे रुफाथि मायथाइयाव जोङो बे खेलखौ गेलेहोगोन आरो दिनैनिफ्राय जागायनानै 17 अक्ट'आव जोंहा फाइनेल जागोन। आरो दिनैहाय जोङो आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदोंमोन बारग' जोंनि बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथांखौ हांख्रायदोंमोन आरो बिथाङा फैनानै बे खेलखौ बेखेवनानै गालांबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो निस्सय रायजो राजानिफ्राय नैबे खेलखौ जोबजासिम हहाय मोनगोन होननानै आसा खालामदों। आरो दिनैबो लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब होफैदों रायजो राजाफोरा। आरो बेनि गेजेराव जोङो बे खेलनि जुगिदिनि जोंनि जोहोलाव बालिराम बर'नि आइडिअल'जि, बिथांनि जि गुन गोनां गियानफोरखौ लानानै जोङो सोलोंनो हागोन आरो उननि दिनफोराव बेबायदिनो मोजां लिडार उजिगोन जोंनि ओनसोलनिफ्राय होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। बिथाङा सासे नेसनेल लिडार जोङो बुंनांगोन। बिथाङा गोदो समाव जेसेबांखिनि समाय दंमोन गावआ एबसुआवबो गोबां सम होदोंमोन आरो बेबायदिनो राजखान्थियाव ओंखारदोंब्लाबो बिथाङा बेबायदि मोजां बेबायदि गोबाव सम मोनाखैमोन। बिथाङा उदखारिनि जिउआव जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा गासै दिगावबो आखा फाखामोन। स्पर्टस बिथिं बा रायजो राजानि खामानि मावनाय, रायजो राजानि अभाब अभिजुगखौ नायनानै ओनसोलाव मा जोंनि जिखिनि नांगौ हा हुबिदा बेफोरखौ रायजो राजानि थाखाय लाबोनानै होफैदोंमोन जों मोनथिनायाव। आरो बिथांमोननि जुगिदिनो जोंनि बर'नि जायफोर लिडारफोरा सावरायनानै आन्दलन खालामदोंमोन आरो बिथांमोननि जुगिदिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोला जौगादों होननानै जों मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समावबो बिथांनि आइडिअल'जिखौ जोङो अराय समबो लांबाय थागोन। जायफोरा जोहोलाव बालिराम बर'नि गल्ड कापखौ 25 बोसोरसिम लाना फैबाय, बिथांमोनखौबो जोङो बरायगोन। बे 25 बोसोराव जायफोरा दख'रा एबसुनि मावथि बा स्पर्टस सेसननि मावथि बा जोंनि टुरनामेन्ट कमिटियाव चेयारमेन, वर्किं चेयारमेन, कनभेनर जानाय बिथांमोनखौ जोङो मोनसे मोनसे मेमन्ट' होनानै बा जोंनि मेगाजिनखौ होना आर'नाइ होनानै जोङो बरायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों। दिनैनिफ्राय लानानै जोङो जोबजासिम बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन।